बेबाराव एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि आखल आखु आरो गाननाय ड्रेसखौ लानानै कक्राझार इउपिपिएल ब्लकनिफ्राय बेफ्रुसार फिनजाथाय बे समाव बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांनि आखल आखुखौ लानानै बेफ्रुसार बाथ्रा बुंदों कक्राझार ब्लक इउपिपिएल दोलोनिफ्राय नंगौ थांनाय साननैसोनिफ्रायनो कक्राझार पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां सोंथि आरो गोबां अजद दैखांदोंमोन आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि सरकार फैनायनि उननिफ्रायनो दिन दाखादावनो बुथारला बुथारलि जानाय बांनो हमदों होननानै सोंखारिदोंमोन आरो इउपिपिएल सरकारा जाख्ल'नायनिल' खामानि मावगासिनो दं होननानै मुनमुन ब्रह्मआ अजद दैखाङो आरो बेनि उनावनो इउपिपिएल दोलोनि गेजेराव मुनमुन ब्रह्मनि सायाव अर जोंखांनायखौ नुनो मोननाय जायो बेखौ लानानैनो दासिमबो बिटिआरआव मुनमुन ब्रह्मनि सायाव सोंखारिलायनाया जोबनो थाङाखै बेखौ लानानै फिन आरोबाव कक्राझार इउपिपिएल ब्लकनिफ्राय बिजेटगोरा बिथाङा एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि सायाव गोख्रों फिनजाथाय होयो आरो मुनमुन ब्रह्मनि माखासे माननि आखल आखुखौ लानानै बेफ्रुसार सोंखारियो लोगोसे मुनमुन ब्रह्मनि गाननाय जोमनायनि सायावबो खेंफोरथि होयो मुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुनमुन ब्रह्मआ दा नै बेबायदि हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे सासे देबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानैबाबो आं लुबैदोंमोन 15,000 मानसि ओंखारबा हामगौ सानदोंमोन जिहेतु बियो 15 बोसोर सिफ जाबोनाय बिनि समस्थियाव दिनै 4,500 जानाया खोब दुखुनांथाव खोथा खमसे खम 12,000 जाब्लाबो आंबो खुसि जाफागौसोमोन मानोना बिथांनि मान सन्माननि खोथा दं दिनैहाय नोंथांमोना नुदों रायजो राजाफ्रा नुदों दिनैहाय 4,000 5,000नि बारा मानसिया दिनै बे दुखुनांथाव हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथांनि मानगोनांनि थाखाय दुखुनांथाव बिथाङा 20,000 15,000 मानसि ओंखारहोनो हानांगौमोन आरो बिथांनि समा जोब्बाय बिथाङा ओंखारहोनो हानायबो नंला मानो आरो माखासे भाइराल खोथाफोर ओंखारबाय थादों दिनै रायजो राजाफोरनाव मोनसे दुखु मोनदों दिनै बिथांनि बिबोनां ना मा जायो मानगोनां हाग्रामा महिलानि बिबोनां ना मा जायो मुनमुन ब्रह्म बिथाङा इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय हयथा लीला जादों बिटिसिआव होननानै बिथांनि बे बुंनायखौ दुखुसो मोनदों रायजो राजाफ्रा जायनि थाखाय बिथांमोननि हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा ओंखारनायनिफ्राय गोजान जादों दिनै टाउन एरियानिफ्राय बिथांमोना नुदोंना नुवाखै आं नुदों आं बुंनो हायो दिनै टाउन एरियानि जोंनि बर'नि अनगायै दस्रा कास्टनि मानसिफ्रा दिनै बे मिटिङाव बाहागो लायाखै दिनै राजबंशिफ्रा बाहागो लायाखै बाङालिफ्रा बाहागो लायाखै आदिबासिफ्रा बाहागो लायाखै जायफोरा गोदोनिफ्राय गावनिफ्राय थाखा फैसा जाबाय थादों बिसोर बाहागो लादों दिनै हयथा लीलाया बबे समाव जायामोन जोंनि रायजो राजाया मिथिगौ दिनै गोबां जोंनि बर' बिमाफ्रा रान्दि जादों जोंनि बिब' बिनानावफ्रा रान्दि जादों दिनै सैथो खोथा बुंनायाव दिनै गोबां मास्टार प्रफेसारफ्रा गावथार जानानै बिथांमोननि फेमिलिफ्रा दिनै जों रानद्रिं खुनद्रिं दुखुथिया जानानै दङ दिनै बिथांमोननि महर मुस्रिखौ नुयोबा लामा सामा नुयोब्ला जोंनि मेगनाव मोदै गनो नागिरो दिनै दासिमबो गोथां महरै दं बिथांमोननि फिसाफ्रा बिथांमोननि बिसिफ्रा दिनै बै समाव हयथा लीलाया सोरजों जादोंमोन दिनै निखा दिनै जोंनि सानफ्रोमबो फेब्रुवारि कागजसो जों नुदोंमोन गोथै मोननाय सोरखौबा किडनेप खालामनाय सोरखौबा गावथारनाय सैथो खोथा बुंनायनि थाखाय सोरखौबा न'आव थांना बुख्रुब सुख्रुब खालामहैनाय बै समनि सिमांखौ बै समनि जारिमिनखौ बे मुनमुन ब्रह्मआ दिनैनि समाव बावगारदों नामा दिनै बिथाङा बिखा दंना गैया मेगन दंना गैया बिथाङालाय दिनैहाय बिथाङा बर'नि जारिमिनखौ बे मिन्थिया दिनै आं मिन्थिनायावथ' बियो मानगोनां मुनमुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुनमुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुनमुन ब्रह्मआ दा नै बेबायदि हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे दिनै जोंनि मानगोनां जेरै जाय सुबुङा दिनै जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोनानै सिन्था खालामनानै दिनै बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों बेबायदि दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै बेबायदि व्यक्तिखौ दिनै गाज्रि रावजों सोंखारिनाया माबोरै जानो हाथावगौ बियो बेसेबां दुखुनांथाव बे
जोंनि हारिनि थाखायनो बे दुखुनांथाव जोंनि बयनिबो थाखायनो दुखुनांथाव सोरबा सासे इउपिपिएल दोलोनि थाखायल' दुखुनांथाव नङा बियो गासै बर' जाथिफोरनि थाखायनो दुखुनांथाव बिनि बिसाक्त खोथा बुंनायफ्रा आं खावलायो जाहाथे फैबाय थानाय समफोराव बिथांनिफ्राय बे अयनाय अगियान रावफ्रा जाहाथे ओंखारा आं बेखौ बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मुन ब्रह्मखौ खावलायहरदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा बेबायदि रावफोरखौ बुङा।